भटार्सफोर सोलायनाय फार्स्ट टाइम फैदों बे जोंनि बिटिआर हालामाव बा बिटिआरआवहाय बिटिसिआवहाय सोलायनाय फैदों होननानै बुङोब्ला नैबे बाथ्राखौसो आं बुंनो थांदों जे 17 बोसोर समनिफ्राय जेब्ला एकर्ड जादोंमोन बिटिसि एकर्ड जादोंमोन 2003 मायथाइयावहाय अब्ला बै समनिफ्राय लानानै दासिबांहायबो गोदान चिफ बा दैदेनगिरि गाहाय दैदेनगिरि जोंनि बिटिआरआव बा बिटिसिआवहाय जाथ'वाखैमोन दा बे समावहाय गोदान बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि एबा बिटिआरनि चिफ महरै प्रमद बर' बिथांखौ सायख'बाय बा रायजो राजाफ्रा बिथांखौ भट होनानै देरहाहोबाय बै हिसाबै नुनायाव रायजो राजाफ्रा गमामायैनो सोलायनायखौ लुबैमारदोंमोन नामा बे मोनसे साननायाथ' दंखायोमोन आरो लोगोसे बेयावहाय बेसेबां हालौ दुलौ बेसेबां माने मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बिराद गाजा गोमजायै बिथांखौ सापर्ट होदोंमोन आरो बिथांजों बिथांनि प्रग्रामफ्राव जाय बिथिं केम्पेनिं खालामनाय बेयाव थांनानै रायजो राजाफ्रा माने रंजाहैदोंमोन आरो बिथांखौ मदद हैदोंमोन बिथांमोननि भटार्सफ्रा रायजो राजाफोर आं दायो एक्सुअलि आं उदालगुरियाव दङ आरो आङो खबरखौ मोनबाय गोबां गोजोननाय मोन्दों मानसिफोरनि रंजानायखौ नुनानै आरो बिथांमोननि रंजानायानो जोंनि माने गोजोननाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि देरहानायखौ नुनानै जुदि रंजादोंब्ला गमामायैनो आं बे बाथ्राखौ बुंगोन जोंनि रंजानायनि बाथ्रा सम सफैबाय बेबायदियानो बाथ्राखौनो बुंनांगोन नङा होमबा रायजो राजाफोरनि खुसियानो जोंनि खुसि नङा होमबा स' बेवहाय आङो बिग कंग्रेचुलेसन टु जोंहा श्री प्रमद बर' बिथांखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय आरो नोंथाङा जि बिबान मोनबाय दायो गमामायैनो दाख्लैबावै नोंथाङा समायखेराबो लाखांबायमोन आंहा गिनायसो दंमोन जे समायखेरा लाखांनायनि उनावहाय जे बिथांमोननि दोलोनिफ्रायनो जुदि बायसान्स सोरबाफोर गुगानानै बिपिएफनि फारसेथिंजाय जुदि थाङोमोनब्ला अब्ला नोंथांनि समाय लानाय खेरा लानायफ्रा एसे शेयारिं लानाय अट लानायफ्रा एसे बेकाराव फैमालाव थांगौमोन आरो खोब लाजिनांथाव बाथ्राबो जाना थांगौमोन जायनि जाहोनाव नोंथांमोननि पार्टिनि रायजो राजा माने पार्टिनि दैदेनगिरिफ्रा जायफोर एमसिएलएफोर बिथांमोना गुगायासै बिनि अनगायै बारायनायसो जाबावबाय बिपिएफ हान्जानिफ्रायबो थांबावबाय स' बैफोर बाथ्राखौ नुनानै आरो गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरनि स्ट्रं बिलिफ आरो नोंथांखौ बरायनाय आरो लोगोसे बेखौनो आं आसा खालामो डिपुटि चिफ मिस्टार गबिन्द बसुमतारी सार नोंथाङाबो जोंनि बे बिटिआर याव फैनानै बे समावहाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि बै समावहाय एकर्डखौ बा एकर्डआव साइन खालामनानै नोंथांमोना जिखिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आवगायबोबाय आरो बै बिथिङाव नायोब्ला नोंथांमोना दायो गोबां गिदिर बिबान रुजुनानै दङ स' आसा खालामो नोंथांमोना गोबां मोजाङैनो खामानिखौ मावगोन आरो नोंथाङा गोबां समनिफ्रायनो जोंनि एनडिएफबि बा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जाय बर' हारिनि बड'लेण्ड स्टेट सोरजिनो थाखाय दाजादोंमोन बैखौ नोंथांमोना दैदेनबोदों बै हिसाबै बैयाव आर्मि बा माने सरकारनि माने मा होनो मोन्थाइ गैयालासिनो नोंथांमोना मोनसे हाथियार माने दैदेननानै नोंथांमोना बिटिआरखौ बा बड'लेण्डखौ लाखिनो थाखाय बड'लेण्ड सोरजिनो थाखाय नोंथांमोना दावबायदोंमोन हाग्राबारि बंग्राबारि नोंथांमोना थांदोंमोन दायो एबारनि समनिया गोबां माने बेलेग धरननि जानो हागौ आरो बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमहरो नोंथांमोना आरामै मोजाङै दैदेनलाङो जाहाथे आरो जेरै नोंथांमोना सिगांनि इन्टारभिउआव जेरैबायदि खामानि बा मावगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आसा खालामो नोंथांमोना बे खामानिखौ मावलांगोन लोगोसे प्रमद बर' सारखौबो जों गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो बिथाङा दायो माने गोसो गोरबोजों जिखिनि खामानि मावनो लादों बे 6 दिननि गेजेराव जिखिनि बे गिदिंनानै नायदिंनानै बिथाङा खामानि मावनो थाखाय जिखिनि बबे जायगायाव मा जादों बबेखि जायगायाव मा जायाखै बेखौ नायदों नोंथांमोनहा आरो मा मावनांगौ मा मावनाङा आरो सोर साख्रि मावदों आरो सोर सेलारि लागासिनो दं साख्रि मावनानै मावाखैब्लाबो माने मावनानै गारनानै माने आरो सेलारि लागासिनो दं जेरै हमना ला मुनमुन ब्रह्म बिथांमोननि गासैखौबो नुनो हाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना जायफोर फेक इन्टारभिउ बा फेक एग्जाम होनानै बिथांमोना साख्रि लादों बिथांमोना जायफोर साख्रि लादों बिथांमोनखौबो नोंथांमोना एवारनेस होगोन आं बेखौ आसा खालामो आंनि बिथिङाव बुंनांगौआ बेनोखि जे प्रमद बर' सारखौ गोसो गोरबोजों हामलायनाय थाबाय वेलकाम दे नोंथांमोना जे जोंनि बर' हारिनि खामानि मावनो थाखाय नाजानाय बियो नोंथां गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ जोंनि BM सोदोब चेनेलनिफ्राय वेलकाम जासिहरबाय
आरो लोगोसे गोसो गोथारै जिखिनि मावनो थिरांथा लादों बेखिनिखौ मावगोन होननानै जों आसा थाबाय। जों पाब्लिक, जोंथ' पाब्लिकसो नङा होमबा? पावारा दा नोंथांमोननि सायावसो, नोंथांमोना मा मावगोन बे नोंथांमोननि सायावसो नङा होमबा? दायो पावार फैबाय, नोंथांमोना जिखिनि मावनो गोसो बेखौ माने बबेबा जायगाखौ माबायदि डेभेलप खालामनो गोसो, बबे जायगाखौ नोंथांमोना मा डेभेलप खालामनो गोसो, नोंथांमोना गोसो जायोब्ला चिरांखौबो क'क्राझारनिफ्राय बाब्बा डेभेलप खालामनो हागोन। जुदि गोसो जायोब्ला बाक्साखौबो नोंथांमोना माने मुसलपुरखौ ओरैबायदि गिदिर टाउन खालामनो हागोन क'क्राझारनिफ्राय बारा, गोसो जायोब्ला आरोना। बेखौ बे बिथिङाव नोंथांमोननि आखायाव दङ आरो नोंथांमोना बे बिथिङाव माने गोसो माने बिराद माने पावार दं आरो बिनि सायावहाय नायनो थाङोब्ला नङा होमब्ला? दा गोबां गोदोनि माखासे माने मावनाय जायखिनि 17 इयार्सनि गेजेराव माखासे कन्ट्रेक्टर गोबां दङ, जायफोर कन्ट्रेक्टरफोरा सोरबाफोर जेन्युइन जानो हागौ आरो सोरबाफोर जेन्युइन नङा। स' माखासे लाइबिलिटिस 2,300 crore नोंथाङा बुंना होबाय, बिनि सिगाङावथ' 3,000 crore लाइबिलिटिसनि ओंखारदोंमोन, बाट नोंथांनि हिसाब नागिरनायावहाय नुनो मोनबाय 2,300 crore। अब्ला 700 crore एप्रुभ जाखाबाय नामा? बा 700 crore थांखाबाय नामा? बे बाथ्रा आरोना। दा 3,000 crore बाथ्रा सिगाङाव फैदोंमोन नालाय, दा 2,300 crore नोंथाङा मोनदों हादों, आरो बिनि गेजेराव 219 crore नोंथाङा डिक्लाइन खालामबाय, जाय बे जेन्युइन नङा। स' आसा खालामो नोंथांमोना बेखौ आरो मोजाङै नायबिजिरनानै माखासे जिखिनि खामानि मावनांगौ दङ, जायफोर जेन्युइन नङा, जायफोर जेरै हमना आं खोनानो मोनदों गोबांनो माखासे कन्ट्रेक्टफोर बेयावनो इस्टिमेट बानायलाबायनाय आरो बिनियाव साइन खालामलाबायनाय आरो मोननो गोनां दंमोन, जायफोर बिथिङाव जायफोर खामानियानो जायाखै। जेरै हमना ला 90,000नि खामानि मावदों, 1 लाखनि खामानि मावदों, बेफोरखौ 15 लाख गाहामनि बिल बानायदों, 20 लाख गाहामनि बिल बानायदों। बेखौ नोंथाङा मोजाङै गोसो गोथारै नायगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। माने मावनांगौ गोबां खामानि दं, बैफोर रांखौनो नोंथांमोना गुबुन गुबुन जायगायाव स्कुलफोर, जायफोर फरायसालिया माने प्रभिन्सियेलाइज जायाखै, जायफोर स्कुलफ्रा माने दासिमबो औवाजों लुनाय बेरा बायदिसिना लिरनाय दङ, बेफोरखौ नोंथांमोना नायो जाहाथे। बिटिआरनि बाहेरनि रायजो राजाफोरखौबो नायो जाहाथे। जेरै हमना ला दा बिसनाथआव गोबां स्कुल ओरैबायदि दङ, जायफोर माने स्कुला माने औवानि माने बेराजों बानायजानाय, मोजां माने बेराजों बानायनाय गैया। जानाय लोंनायनि गोबां अभाब, बेफोरबायदि गोबां बिथिङाव नुनो मोनदों। आरो लोगोसे गोबां माने दै लोंनायनि प्रब्लेमखौबो नुनो मोनदों। बैफोर दै लोंनायनि प्रब्लेमखौ नोंथांमोना जाहाथे बानायो। आरो आं आसा खालामो नोंथांमोना बानासुरनि जे प्रजेक्ट, बेखौ थाबैनो नोंथांमोना बे 5 बोसोरनि गेजेराव मावफुंनाय थिरांथाखौ जागायजेनो बा अपेनिं खालामो। गोसो गोरबोजों आं बेखौनो आसा खालामो, मानो होनोब्ला बिटिआरनि सिंजों मोनसे लामा थानाया गोबां गोनांथि। बे बड'लेण्डनि सिं लामा थानाया गोबां गोनांथि। मानो होनोब्ला बे मालाबा समाव जोंनि बर'जोंनो गोबां दावराव दावसि जायो, गुबुन जाथिजों माजों। स' बिनि गेजेराव जोङो बेखौ हान्था मेला मोनसे बिजनेसनि रड मोनसे खालामनाया गोबां गोनांथि। जे जों क'क्राझारनिफ्राय सनितपुरसिम लाबोनाय, जेरै हमना ला दा माइनस्रि आरो हलंगि जानो थांगासिनो दङ, माइनस्रि आरो हलंगिसिम बिजनेस खालामनाय नङा होमबा? जि दख'ना बेफारानो जा, गामसा बेफोरबायदि दखानानो जा, बायदिसिना जानाय लोंनायनि फालांगियानो जा नङा होमबा? हमना ला बायदिसिना डेभेलपमेन्टनि सायावनो बुं। स' बे खेथ्रआव नायोब्ला फार्स्ट बेसिकेलि जुदि सनितपुर आरो बिश्वनाथआ जुदि हाबोब्ला, फार्स्ट बिथिङाव आङो नुहुरनाय मथेथ' बेवहाय हान्था मेलाया बिराद गोनांथि जागोन। मानो होनोब्ला हान्था मेलानि जोहैसो नोंथांमोना माने बे माने ओरैबायदि जायगा, बे जायगाया माने डेभेलप इसिबां जायाखै, माने डेभेलप जाखास्रायाखैनो। मानो होनबा बेकवार्ड जायगा बायदिखा, मिथिबायना? बेकवार्ड, गोबां बेकवार्ड जायगा। आरो बिनि सिंजों जुदि लामा लाबोब्लासो, अब्ला बै जायगानि रायजो राजाफ्रा गोबां गोजोननायजों लोगोसे गोबां होसोग्राव बुंगोन, माने बै बिटिआर एकर्डआ जामारदों मोजाङैनो सैथो आरो बिराद डेभेलप लाबोमारदों होननानै बे बाथ्राखौ सानगोन आरोना। मानो होनोब्ला जिखिनि बिश्वनाथ हालामथिं हाजो साइडथिंआनो जा, सनितपुरनि हालामथिं हाजो साइडथिंनो जा, बै साइडथिं माने डेभेलप खुनु जायाखैनो, मिथिबायना? गोबां खम डेभेलप। आरो बर' हारिनि जायगायाव थाङोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन, गुबुन गुबुन जाथिफोरनि गेजेराव जादोंब्ला बेखौ जों बुंनो हाया, बाट बर' हारिनि गेजेराव जाथाराखै, नोंथांमोना थांनानै नुनो हागोन आरोना। आरो मोनसे बाथ्रा बुंखायो आङो, बेखौ बाथ्राखौ माने रायजो राजाफ्रा माने बिनि सायावहाय गोबां माने नोजोर होनांगोन। आरो गोबां जाय जायगायाव दङ, माने जाय जायगायाव लिडारफ्रा थांस'नो हायाखै, बै जायगायाव नुजाथि होनो थाखाय नोंथांमोना जोंनि मिडियाफोरनो हरनो हागोन। आं नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन नाम्बारखौ होना होनि 7740039057। आं खेबसे बुंबावनि 7740039057। आं बेखौ फोसावना होगोन। आरो लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव रादाबफोर ओंखारबाय, निउस लाइभफोर ओंखारबाय। स' बिनि गेजेराव दा बेसिकेलि बुंनो थाङोबा बड'लेण्ड इंखं, आरो लोगोसे दायो माने बुरलुंबुथुर रादाब, आरो लोगोसे रिलाइभ निउस 24 फैगासिनो दं, आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब दङ। स' बेनि गेजेराव दायो थाङै थुङै जों मिन्थिनो मोननाय मथेब्ला दाथ' बड'लेण्ड रादाबा सेटेलाइट टेलिभिसनाव थांगोन, आरो लोगोसे रिलाइभआबो थांगोन बायदि, आरो लोगोसे
फारफ्रोमथिंबो सापर्ट खालामनांगोन नोंथांमोना जोंनो हरोब्ला जों बेखौ फोसावनो हागोन मानो होनोब्ला बबे खनायाव मा दङ मा गैया बेफोरखौ जों फोसावब्लासो अब्ला बे खामानिखौ मावथारनांगोन आरो माने बे खामानिखौ मावथारनांगोन सिं सिं थानानै ओरै दैदेनगिरि फैबाय ओरै मावगोन होननानै बुङोब्ला खायसे सुबुंफ्रा मावनो नागिरा स' जुदि निउसाव होयोब्ला खौरां बिजोङाव होयोब्ला अब्ला बेखौ मावनांगौआ बाहायथ'थार एसे जायो आरो माने बेनि थाखायनो जाय जायगायाव माने सरकार दाब्लाबो बेयावहाय माने बबे जायगाथिं मावदों बबे जायगाथिं मावाखै जायखौ जों देरहाहोनानै माने जायखौ जों भट होनानै देरहाहोबाय बै मानसिया मा खामानिखौ मावमारगोन ना मावमाराखै बेखौ जों मोनथिनो थाखाय गुबुन जायगायाव मोनथिनो थाखाय बिनिनो मोनसे थामथि मेगन होननानै बुङोब्ला बेनो जाबाय मिडिया मिथिबायना बेनो जाबाय थामथि मेगन बै थामथि मेगननि गोबां गोनांथि बेनो जाबाय मिडिया स' थामथि मेगननि नोजोरजों जों जुदि देखायनोब्ला अब्ला नोंथांमोना जों मिडियाफोरनो जोंनि चेनेलफोरनो नोंथांमोना हरनांगोन बे नाम्बाराव नोंथांमोना आं जाय नाम्बारखौ खोन्थादों नोंथांमोना जेरै हमना ला 7740039057 आरो लोगोसे गोबां मिडियानि बाथ्रा फैयो स' आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि मिडियाया रावनिबो आन्दाराव नङा जों रावनिबो माने चेनेल माने पलिटिकेलनि आन्दारबो नङा आं हारसिङैनो गोबां समनिफ्राय नाजाबोनाय आरो लोगोसे नोंथांमोना बै नाजानायाव नोंथांमोना मदद खालामदों जों बेफोरबायदि नङा कि सोरनिबानि आन्दाराव सोरनिबा रां रुफाजों सोलिनाय बेफोरबायदि दिनैसिम नङा आरो लोगोसे दिनै बिनि थाखायनो हारसिङैबाबो आं गोबां खस्थ'यै खालामनानैबाबो माखासे आङो नोंथांमोननि सिगाङाव खौरां बिजों दैथायनो नाजादों जोङो टिम खालामनो गोबां गोसो आरो बे टिम खालामनायावहाय रोंगौथिनिबो गोबां गोनांथि मिनिलायो माखासे सुबुंफ्रा गोबां मिनिलायो हारसिङै बहा हानो ओरैबायदि बाट जायफोर मिनिदों जायफोर हारसिङै जायफोर गोबां मानसि लानानै मावदों बिथांमोना हारसिङैनो बिथांमोना मावनो हामारदोंना ना सोरबा बिथांमोननि सिगाङावहाय गोबां खामानि मावग्राफोर सोरबा माबोरै दङ बिथांमोननो बोरै होदों नङा होमबा स' बे बिथिंखौ नायोब्ला आंबो बेबायदिनो आं बेखौनो बुंगोन नोंथांमोननि सिगाङावहाय आंनाबो बेबायदिनो आंबो नाजायो हारसिङै नाजादों आरो नोंथांमोननियाव गोनांथि खौरांफोरखौ जायखौ लाइभ होनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दाख्लै बावहाय इलेक्सननि रिजाल्टखौबो रावबो होनो हायाखैमोन बाट आं बिनि बिथिङाव जेरै आं हायो आं नोंथांमोननो बे खौरांखौ माने होनानै होबाय जाय आं बे समावहाय अफ थादोंमोन आरो अफ थानाय लोगो लोगो नोंथांमोना आंखौ कल खालामबाय स' बेनिखायनो नोंथांमोना दा सानजे नांगौ समावल' माने ओरैबायदि चेनेलखौ नायनांगौ नांगौ समावहाय नायनाङा बेबायदि नङा आरोना जों खौसेथियै नायनांगौ आरो बिनि गेजेराव बुजिलायनांगौ मा खामानि मावदों मा खामानि मावाखै सोर मावदों सोर मावाखै नङा होमबा स' माने ओरैबायदि मावदों ओरैबायदिया सेल जाबाय ओरैबायदिया फानजाबाय ओरैबायदि बायजाबाय स' बेबायदि थांनो नाङा रायजो राजाफोर नोंथांमोना कनफार्मेसन खालामनोबा नोंथांमोना आंनाव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन आङो फन नाम्बारखौ खेबसेबाव बुंबावनि 7740039057 थेंक इउ स' माच रायजो राजाफोर आरो आं खेबसेबाव बुंनो सानो दाख्लै बावैहाय जे इलेक्सन रिजाल्ट होनाय समावहाय जे इलेक्सननि जाय काउन्टिं खालामनाय समावहाय जिखिनि रिजाल्ट बे समावहाय आं नोंथांनि सायाव लाइभै देखायदोंमोन बे समावहाय ओइदिनखालि 9000 साबस्क्राइबारनिबो बारा मोनदों 9300 सामथिं मोनदों रायजो राजाफोर 9300 साबस्क्राइबार मोनदों बेबो सानसे जाजोबबावाखै मिथिबायना आं 9टा ओरैनो 11टासोनिफ्राय आङो स्टार्ट खालामदों 11टानिफ्राय हरनि 1टा बा हरनि 1:30टासिम आङो लाइभ होदोंमोन आरो ओइदिनखालि 9300 साबस्क्राइबार मोनदों रायजो राजाफोर गोबां माने पुलिस आर्मि CRPF मावनायानो जा मायानो मावनायानो जा बिथांमोना ओइदिनखालि फुरा गावनि मबाइलफोरखौ अन लाखिदों आरो बिथांमोना माने मा खालामदों बिथांमोना रिजाल्टखौ बबेनिफ्राय मोनगोन बबेनिखौ मोना नङा होमबा स' बिथांमोना फोथायो BM सोदोब चेनेलनिफ्राय मोनखागोन रिजाल्टखौ थांनाय सिगां बोसोरावबो माने जेब्ला MP इलेक्सन जादोंमोन बे समावबो BM सोदोब चेनेलनिफ्रायबो मोनदों स' देग्लायनि बे बोसोरावबो BM सोदोब चेनेलनिफ्राय मोनगोन बेखौ आसा थिनानै बिथांमोना आंनि चेनेलखौ नायदों आरो लोगोसे बेयाव 10,000निबो बारा भिउ जादों सेकेन्ड बाय सेकेन्डआवनो मिथिबायना रायजो राजाफोर नोंथांमोननि बे अननाय नोंथांमोननि बे नायनाय बेखौ आं अरायसम जुदि नुबाय थायोब्ला जों खामानि मावनायाव गोरलैयैनो जोङो नागारनाय नङा आरोना जोङो दायो मा जोंनाव माने जों खस्थ' मस्थ'यैबाबो जिखिनि जोंनि आखायाव फैयो बेजोंनो जों सोलिगासिनो दङ इसेबां बेफोरबायदि मालायफोरबायदि एडभार्टाइज सेटेलाइट टेलिभिसनाव जेरै एडभार्टाइज एड्स फैयोना बेबायदि एड्सनि जोंनाव बिदि रां फैया रायजो राजाफोर बिनिखायनो बे सेटेलाइट एड्सआव जायफोरनि रां फैयोना बिनि थाखायनो बिथांमोना सेटेलाइट सोरजिनो हादों बिथांमोना बे सेटेलाइटआवबो जुदि एडभार्टाइज मोजां फैयाब्ला बिथांमोननि चेनेलाबो डाउन जागोन आरोना जुदि एडभार्टाइज फैयोब्लासो होमबासो रां फैगोन रेभिनिउ जेनेरेट जागोन दा एडभार्टाइज फैयाब्ला बोरैथाय रेभिनिउ जेनेरेट जानो नङा होमबा स' सेटेलाइट टेलिभिसनावहायबो एडभार्टाइज रेभिनिउ जेनेरेट जानाय गोबां गोनांथि आरोना स' बेवहाय भेलु आरो पपुलेसनखौ नायनानै बेवहाय सेटेलाइटआ जायो आरोना मोनसे बुंनो थाङोबा बर'नि अकल सेटेलाइट जाय जागोन आरो बिनि गेजेराव
फिन मोनसेबाव आरो सेटेलाइट जागोनखौ माबायदि बे एसे थारनांगोन जाय मानसिया माने सेटेलाइट फार्स्ट दिहुननो हागोन बेनो देरहागोन जोंथ' बहा हाबावनो दायो सेटेलाइट खालामनो मानो होनोब्ला जोंथ' हारसिं मानसि जाहैबाय जोंहाथ' सापर्टार्स माने क्र'रपतिनि सापर्टार्सनि गोनांथि जायफोर इनभेस्ट खालामनो गोसो बिथांमोना जोंनि सायाव इनभेस्ट खालामनो हागौमोन बाट बे हिसाबै नायोब्ला दायो जोंनि सायाव बेफोरबायदि गैया बाट जोङो जिखिनि हायो जोंनि आखाइनिफ्राय बा जोंनि गोहोनिफ्राय जों बेखौ निउसखौ नोंथांमोननि सिगाङाव होबाय थानो नाजागोन आरो होबाय थागोन नोंथांमोना अराय सम सापर्ट खालामबाय थानांगोन बेवहाय अराय सम सापर्ट खालामबाय थाबासो जों खामानिखौ मावनो हागोन स' आं बिग कंग्रेचुलेसन टु मिस्टार प्रमद बर' सार आं गोसो गोरबोजों नोंथाङा खामानिखौ मावबाय थादो मोजाङैनो आरो जोङो आसा खालामो जोंनि बे 5 बोसोरनि गेजेराव नोंथाङा बे बिटिआरखौ सोलायनानै गोबां मोजां गोजौ थाखोसिम गुबुन हादोराव थांनाय खामानि मावहैनाय रायजो राजाफ्रा जुदि फैनानै नुफैयोब्ला बिटिआरआ सोलायमारबाय बिटिसिआ सोलायमारबाय प्रमद बर'नि जिन्दाबाद होननानै मानसिफोरा जाहाथे बुंनो हायो नोंथांखौ स' बे बाथ्राखौ आं आसा खालामबाय नोंथांनि सायावहाय खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौ बिदाय लानाय थाबाय स' थेंक इउ स' माच राइज आं दा उदालगुरियाव दं दे रायजो राजाफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामनानै थांबानो जाबाय आरो नोंथांमोना गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थेंक इउ स' माच